रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफाद सिमला बाजारा सानसेनि हाबाफारिजों बैसागु फोरबो फालिदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय सिमला बाजारनि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादा सिमला पुलिस थानानि साखाथियाव एबा 127 नं राजा लामानि सानजा फारसे थानाय लांदां जायगायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बैसागु फोरबो फालिदों। बे हाबाफारिया दिनै फुंबिलिनि समनि जायगा सिखोन खालामनाय, बैसागुनि फिरफिला बिरहोनाय, बिफां गायनाय बायदि बायदि गाब गोनां हाबाफारिजों जागायो आरो मोनाबिलिनि जानाय लोगो लोगो जेवारि फोजोंनाय हाबाफारियाबो जानानै थाङो। बे बैसागु फोरबो फालिथायाव हारि माहारि बासियालासेनो खौसे जायगानिनो हारि बर' आरो असमिया हारिनि मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायजों मेहेरगोनां जायो। बे हाबाफारिखौ मावफुंनाय ओनसोलनि चार्जार गारि हन्था, विंगार गारि हन्था, अट' गारि हन्था आरो सिमला बाजारनि गलादारफोरनिबो गोबां बिहोमा दं होनना खुंफुं आफादा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बे रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि आफादगिरि बिक्रम बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। रावबो हारि जाथि बासिया लाबानो खौसेथिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंदों होनना लोगोसेयैनो फोरमायबावदों दि हारि धोरोम बासिया लाबानो खौसे दावगालांनो नांगोन आरो खौसे जायोब्लानो ओनसोलनि गोजोन थासारिखौ लाबोनो हागोन आरो बयबो हारि धोरोम बासिया लासेनो खौसे हाबा मावलांब्लासो गासैबो एबा ओनसोलाव जौगानाय फैगोन। गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलखौ जों साबायखर बावग्रोदों। दा जोङो दिनैहाय रंजालि बैसागु फोरबो फालिथाय सिमला बाजारनि जानानै फुंनिफ्रायनो बायदि हाबाफारि लानानै दिनै जोङो खुंफुंनो थाखाय सिगांदों आरो जोंहा फुंनि हाबाफारि बादियै दङमोन फुंबिलिनि 7 रिंगायावनो फोसाबथायारि खामानि साखोन सिखोनथि। बेनि उनाव जोंहा 9 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोङो बैसागुनि मुङै फालि बिरहोनाय हाबाफारि मावफुंनाय जादों आरो बहाय जोङो जिहेतुके जोंनि ओनसोलाव आसामिस आरो बर' मोननैबो रावारि आरो मोननैबो हारिनि सुबुङा गुबैयै बाहागो लायो। लोगोसे बेयाव जोंनि जुथायै जोङो खौसेथि आरो गोरोबलायनायनि बिथिंखौ नोजोर होनानै जुथायैनो जोङो देग्लाय गिबि महरै बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ जोङो खुंफुंदों आरो बहाय जोङो आर'नाइ आरो बिहुबान बे गांनै बैसागुनि मुङै फिरफिलाखौ बिरहोनाय जादों। बेजों लोगोसेनो जों बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौबो मावफुंनाय जादों आरो जों बावैसो आगोलाव जोंहा थिखानाय हाबाफारि बादियै जों मोसाग्लांनाय बैसागु, बिहु, जें बिहु बायदि गुबुन गुबुन रोखोमनि मोसानाय मोननै रावारि जिहेतुके हारिनि सुबुंफोरनि बे जुथाइ बानजायनायाव बे फोरबो फालिथायखौ खुंफुंदों। बेखायनो जों गुबुन गुबुन रावारिनि मोसानाय दिन्थिफुंनायखौबो दिन्थिनाय जादों। नोंथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोआव मा फोरमायनो सानदों? जोङो दिनैनि बे फोरबो फालिथायनि गेजेरजों जों फोरमायनो नागिरदों जे जोंनि गेजेराव राव, हारि, धोरोम सायख'आलासे जों जुथायै ज' जानानै जों दावगालांनांगोन आरो खौसे जायोब्लासो जों ओनसोलनि गोजोन थासारिखौ लाबोनो हागोन आरो जोङो रावजों, धोरोमजों आरो हारिजों बिदि बासियाबालासिनो जों ज' जानानै जायखिजाया हाबाफारि लायोब्लासो जों मावफुंनो हागोन। जों बेखौ फोथायनानै बे थांखियैनो जों बे बैसागु फोरबो बा बिहु, रङालि बिहु बे उदजापन कमिटि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे आफाद बिदि मुङै जोङो दानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो लानाय जादों। जोंजों लोगोसे दंफायो बे फोरबो फालिथायाव अट' रिक्सा आफाद, इ रिक्सा आफाद, लोगोसे बहाय स्थायि एबा गोजोर दुखानि आफाद, ओनसोलनि माखासे समाज सिबियारि साख्रिआवला लोगोसे खायसे समाजनि गोहोम खोलैग्रा सुबुं बिथांमोनाबो जोंजों बे हाबाफारियाव मैखोमै हेफाजाब होदों आरो बाहागो लानानै जोंनि बे हाबाफारि आरो थांखिखौ जाफुंनायाव बिथांमोनाबो जोंजों लोगोसे हेफाजाब होदों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन।
लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।